स्ट'रीनि जागायजेननाया गंसे हाजो खर'आव थानाय समायना गामिनिफ्राय जागायजेनो। बै गामियाव सासे लेसि मुंनि हिनजाव थायोमोन। लेसिनि गामिया ओरैबायदि समायनामोनदि जे बै गामियाव फ्राय बाहेरनि मानसिफोरा बेरायनो फैगासिनो थायोमोन। दिनैबो सानै बाहेरनि मानसिफोरा बेरायनो फैदोंमोन आरो लेसिया सानैखौबो नुखाबायमोन। लेसिया सोरांब्लानो गावनि खामानिफोरखौ मावस्रांनो हमोमोन। बियो सानफ्रोमबो गिबियावनो गसाइनि सेराव आरज गाबोमोन। दिनैबो बियो मात्र आरजल' गाबनो हमदोंमोन। थिग बे समावनो सासे हौवा मानसिया बिनि सेराव फैयो। बै मानसिनि मुङा टमीमोन आरो बियो लेसिखौ गाज्रि नोजोरजों नायोमोन। लेसिया टमीखौ इसेबो मोजां मोनामोन, बेनिखायनो बियो बेजों लोगोसे बांद्राय रायज्लायामोनबो। आरज गाबखांनायनि उनाव लेसिया दैमा सेराव जिरायनानै जि जोम सुनो हमो। बै समावनो सानै टुरिस्टफोरा बिनि सेराव फैयो आरो बिनियाव गोसोम हाजो खर'नि लामाखौ सोङो। टुरिस्टफोरनि गेजेराव सासेया हौवासा आरो सासेया हिनजावसामोन। लेसिया सानैनोबो गोसोम हाजो खर'नि लामाखौ खोन्थायो, जायनि उनाव बिसोर सानैबो हाजो खर'सिम थांनो हमो। बिसोर थांखांनायनि उनाव लेसिया जिफोरखौ सुनो हमफिनो। बियो गामिनि मानसिफोरनि जिफोरखौ सुयोमोन, जायखौ सुनानै बियो इसे इला रां खामायोमोन। गुबुन फारसेथिं सानैबो टुरिस्टआ मोनसे दरसि जायगायाव सहैबायमोन आरो खाबु नायनानै सानैबो गोरोबलायनो हमो। लेसियाबो जि सुखांनानै गावनि न' फारसे थांगासिनो दंमोन। लामा ससेयाव जेब्ला बियो बिसोर सानैखौ बिदि जालायबाय थानाय नुयो, अब्ला बिहाबो गुदुं जाखाङो आरो बैयावनो जनानै गावनि आसिजों गोजोननो हमो। दसे समनि उनाव लेसिया गावनि नखरनि खामानि मावगासिनो दंमोन। लेसिनि हौवानि मुङा बेनीमोन। बोसोरसे आगोल बिजों लोगोसे मोनसे जाब्रबथाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बियो थाबायनो हायामोन, गसंनो हायामोन। लेसिया बेनीखौ जोबोर जोथोन लाखियोमोन आरो अनोमोन। हराव बेनीया लेसिजों खोथा रायज्लायगासिनो दंमोन। बेनीनि आथिंनि अपारेसनाथ' जानानै थांबायमोन, नाथाय बियो दासिमहालागैबो थाबायथिंनो हानाय जायाखैमोन। बेनिखायनो डक्टरा बिखौ फिजिअथेरेपि लानायनि बिथोन होयो। नाथाय लेसिनि लोगोसे थेरेपि लाहोनायनि थाखाय रां गैयामोन, जायनि थाखाय बियो दुखु जानानै थाबाय थायोमोन। लेसिया हौवाखौ बुङो जे आं थाबैनो रां जमा खालामगोन आरो नोंखौ थेरेपि लाहोथारगोन। बेखिनि खोथाखौ बुंखांनानै बियो बेनीनि सेराव फैयो आरो बिखौ लुबै होनो हमो। एक्सिडेन्ट जानायनि जाहोनाव बेनीया लोरबांबो जानानै दंमोन, बेनिखायनो लेसिनि गोबां नाजासेयावबो बिनि देन्थाया गुदुं जाखाङा आरो बेसारि लेसिया लुबैजानानैनो थानो गोनां जायो। अखानायै लेसिनि गामियाव सासे गोदान सेंग्रासाया बेरायनो फैयो आरो बै सेंग्रासानि मुङा थेमनममोन। सानफ्रोमबो जेरै लेसिया जि जोम सुयोमोन, दिनैबो बियो दैमा सेराव जि सुगासिनो दंमोन। थेमनमआ बिनि सेराव फैनानै बिखौ गोसोम हाजो खर'आव थांनाय लामाखौ सोङो। लेसिया बिनो हाजोनि लामाखौ खोन्थानानै बिखौ सोङो, मा नों बेवहाय हारसिंनो फैदों नामा? थेमनमआ लेसिनो फोरमायो जे आंहा रावबो जिएफ गैया, बेनिखायनो आं हारसिंनो बेरायनो फैदों। बेखिनिखौ बुंखांनानै बियो लेसिनो मोनसे जाग्रा मुवा होयो आरो लेसिया बै मुवाखौ जानानै जोबोर गोजोननाय मोनो। थेमनमआ दा जेरैनो थांनो हमो, अब्ला लेसियाबो बेजों लोगोसे थांफानो राजि जायो। थेमनमआ जाय लामाथिंजाय थांनो ओंखारदोंमोन, बै लामाथिंजाय लेसिनि न'आबो दंमोन, बेनिखायनो बियो थेमनमजों लोगोसे जयै थांफानो हमो। दसे सम थाबायनायनि उनाव लेसिया गावनि आथिंखौ बोरैबा गाहेफ्लांना लायो, जायनि उनाव थेमनमआ बिखौ हेल्प खालामनो हमो। बियो थाबैनो लेसिनि आथिंनि एंगल सानायखौ फाहामना होयो। थेमनमआ लेसिखौ सुइदोंमोन, जायनि जाहोनाव लेसिया गरम जाखांदोंमोन, मानोना बियो आथोन गोरोबनो मोनैया फुरा बोसोरसे खालाय जालांबायमोन। थेमनमआबो खाबु मोननानै बिनि समायना दाउ बासायाव गोजोननाय लानो हमो। अखानायै फुङाव लेसिया सासे मानसिनिफ्राय रां लागासिनो दंमोन। बै मानसिया बैनिफ्राय थांनाय लोगो लोगो थेमनमआ बिनि सेराव फैयो। लेसिया बिखौ सोङो जे नों आंनि न'सिम माबोरै मोनफैखो? अब्ला थेमनमआ फोरमायो, आं गामिनि मानसिफोरनियाव नोंनि न'नि थंखौ सोंदोंमोन। थेमनमआ लेसिखौ मोजां मोननो हमबायमोन, बेनिखायनो बियो बेवहाय फैदोंमोन। लेसिया बिखौ बुङो जे आं सासे हाबा जाखानाय हिनजाव आरो आंनि हौवाया न'आवनो दं। लेसिनि खोथाखौ खोनानानै थेमनमआ आसरित जाखाङो। लेसिया बिनो बेखौबो फोरमायो जे आंनि हौवाया थाबायनो हाया, बेनिखायनो आं बिखौ जोथोनबो लानो गोनां जायो। बे खोथाखौ खोनानाय लोगो लोगो थेमनमआ लेसिनो खोन्थायो जे आं सहराव थेरेपि खालामो, आं नोंनि हौवाखौ हेल्प खालामनो हागोन। थेमनमनि खोथाखौ खोनानाय लोगो लोगो लेसिया बिखौ न' सिङाव लाना फैयो आरो गावनि हौवा बेनीजों बिखौ लोगो हमहोलायो। बियो बेनीखौ थगायो जे थेमनमआ बेवहाय बेरायनो फैदों होननानै आरो गामिनि मानसिफोरा बिखौ जोंहानि न'आव थिनहरदों, जाहाथे बियो नोंखौ थेरेपि खालामनो हायो। बिनि उनाव थेमनमआ बेनीनि हालसालखौ सोंनो हमो आरो बिनि उनाव बिनि मेडिकेल रिपर्टखौ नायो। रिपर्टखौ नायखांनायनि उनाव बियो जाथायनि सोमोन्दै सोङो जे जाथाया माबायदि जानाय। अब्ला लेसिया फोरमायो जे बियो फांसे दंफांनिफ्राय गोग्लैदोंमोन होननानै। गासै खोथाखौ मिथिनायनि उनाव थेमनमआ बेनीनि आथिंखौ नायबिजिरनो हमो। नायखांनायनि उनाव थेमनमआ लेसिजों लोगोसे बेरायनो हमो। बियो लेसिनो फोरमायो जे आं थाबैनो बेनीनि थेरेपिखौ जागायगोन आरो बिनि थाखाय आं नोंनिफ्राय थाइसेबो रां लाया। बेरायनो थेमनमआ लेसिखौ गाव थानाय केम्पसिम लाना फैयो। थेमनमआ बे केम्पआवनो थायोमोन
आरो खाबु मोननाय लोगो लोगो लेसिनि समायना दाउ बासायाव धामाका खालामनो हमो। टमियाबो बै जायगायावनो दंहैयोमोन आरो बै दुथाङा सिरि सिरि एसे खोमानानै बिसोर सानैखौ भिडिअ बानाय खोमानानै लायो। अखानायै टेमनमआ बेनिखौ थेरेपि होनो थाखाय जारि खालामो। लेसिया टेमनमनि सेरावनो गसंनानै दंमोन आरो खाबु मोननाय लोगो लोगो गावनि समायना आफेलखौ टेमनमनि बिखुङाव हुब्लिरगासिनो दंमोन। बेनिया सानायनि जाहोनावनो गावनि मेगनखौ मिसिबगासिनो दंमोन, बेनिखायनो बियो लेसिनि दुथां खालामनायखौ नुसनाखैमोन। दसे समनि उनाव लेसिया दैमा सेराव जि जोम सुगासिनो दंमोन। थिग बे समावनो टमिया बिनि सेराव फैयो आरो फैनानै बियो लेसिनो बै भिडिअखौ दिन्थिनो हमो जेराव टेमनमआ लेसिनि बिदैखौ दिहुनगासिनो दंमोन। भिडिअखौ नुनानै लेसिया रागा जोंखाङो, नाथाय टमिया लेसिनि रागा जोंनायखौ जेबो केयार खालामा। बियो लेसिखौ बुङो, जुदि नों आंनि देन्थानि बिदैखौ दिहुना अब्ला आं बे भिडिअखौ नोंनि हौवानो दिन्थिगोन। लेसिया बिखौ बुजायनो नाजायो जे नों गाज्रि खामानि मावगासिनो दं, नाथाय टमिया बिनि जेबो खोथाखौनो खोनासङा आरो बिनि दाउ बासायाव धामाका खालामनो हमो। टमिया लेसिखौ इमोसनेलि ब्लेकमेल खालामदोंमोन, जायनि जाहोनाव लेसिया गासै हरावनो उन्दुलांनो हायाखैमोन। अखानायै फुङाव टेमनमआ फिन खेबसेबाव बेनिखौ थेरेपि होगासिनो दंमोन। बिनि थेरेपि खालामनाया जादु बायदि खामानियाव होदोंमोन, जायनि जाहोनाव बेनिया दा लासै लासै थाबायहोलांनो हमबायमोन। थेरेपिनि उनाव बेनिया जिरायनो थाखाय न' सिङाव हाबलाङो। ओजोंहाय टेमनमआ लेसिजों खोथा रायज्लायनो हमो। खोथा रायज्लायनो सानैबो ओरैबायदि गरम जालाङो दि जे बिसोरो न'नि बायजोआवनो आथोन गोरोबलायनो हमो, गावसोरनि बिदैखौ दिहुनलायनो हमो। हराव बेनिया उन्दुलांनो हायाखैमोन। जानो हागौ बियो लेसिजों माबा खोथा रायज्लायनो नागिरदोंमोन खोमा, नाथाय लेसिखौ उन्दुलांनाय नुनानै बियो सिरि सिरि थानायसै। अखानायै फुङाव फिन खेबसेबाव टेमनमआ बेनिखौ थेरेपि खालामनो हमो। थेरेपि खालामजानानै बेनिया थाबायनोथ' हाबायमोन, नाथाय थेवब्लाबो मानोबा बियो बांद्राय खुसि जायाखैमोन। हराव लेसिया टेमनमनि सेराव जनानै दंमोन। खोथायावनो टेमनमआ लेसिखौ सोङो जे जेब्ला नोंनि हौवानि बेरामा मोजां जागोन अब्ला जों सानैया मा जागोन। लेसिया बिखौ बुङो जे आंनि हौवानि देन्थाया जेबो खामानियाव होआ, बेनिखायनो नों जेब्लानो गामियाव बेरायनो फैगोन अब्ला जों सानैबो मजा लालायगोन। टेमनमआ लेसिखौ गोसो थोनो हमलांबायमोन, बेनिखायनो बियो बिखौ गावजों लोगोसे टाउनाव लांफानो लुबैदोंमोन आरो ओजोंहायनो हाबाबो लानो लुबैदोंमोन। सानैबो दा खोथा रायज्लायगासिनोल'सो दंमोन। थिग बे समावनो सानैनिबो गेजेराव टमिया फैयो। टमिया दा बे समाव जौ फेदोंमोन। बियो फैनानै बिसोर सानैखौबो गाज्रि रायनो हमो। बिनि गेजेरावनो बियो टेमनमनो बैफोर गासैखौबो खोन्थायो जे आंनि मबाइलाव नोंसोर सानैनिबो भिडिअआ दं। टेमनमआ बिनि खोथाखौ फोथायाखैमोन, बेनिखायनो टमिया बिनो भिडिअखौ दिन्थियो। टमिया दा फिन खेबसेबाव लेसिनि दाउ बासायाव धामाका खालामनो लुबैदोंमोन आरो बिबो टेमनमनि सिगाङावनो, नाथाय लेसिया राजि गैयामोन। जायनि उनाव टेमनमआ ओरैबायदि रागा जोंखाङो दि जे बियो गावनि पिस्तलखौ दिहुनो। पिस्तलखौ नुनानै सानैबो जोबोर गिखांदोंमोन। टमिया टेमनमखौ साइड खालामो आरो लेसिखौ गावनि गाननाय जिखौ खुनो होयो। टमिया जौ फेदोंमोन आरो बिनि आखायाव पिस्तलबो दंमोन। हालातखौ नायनानै लेसिया गावनि गाननाय जिखौ खुनो हमो। बिनि दुलुर आफेलखौ नुनानै टमिया बिनि सायाव बारज्रुमनो हमो। टमिया गासै खामानिखौनो टेमनमनि मेगन सिगाङाव बानायगासिनो दंमोन। टेमनमआ लेसिखौ हेल्पथ' खालामनो नागिरदोंमोन, नाथाय टमिनि पिस्तलनि पइन्टआ बिनि सायावमोन। थिग बिनि गेजेरावनो सोरबा उनथिंनिफ्राय फैनानै टमिखौ बुथारो। टमिखौ बुथारग्राया बेनियानोमोन। बेनिया बेवहाय लेसिखौ नागिरनानै फैदोंमोन, मानोना बियो मिथिखाबायमोन जे लेसि आरो टेमनमनि गेजेराव अफेयार सोलिगासिनो दं होननानै। एक्चुअली जेब्ला लेसि आरो टेमनमआ न'नि बायजोआवनो जालायगासिनो दंमोन, बै समावनो बेनिया बिसोर सानैखौ नुखनबायमोन। लेसिखौ बियो टेमनमजों लोगोसे नुनानै जोबोर दुखुथ' जायो, नाथाय लेसिनि खुसिनि थाखाय बियो सिरि सिरि थायो। बेनिहा पावार गैयामोन। बियो लुबैब्लाबो लेसिनि गोजोननायखौ सुफुंनो हायामोन, बेनिखायनो बियो बैफोर खोथाखौ मिथिनानैबो सिरि सिरि थायोमोन। बेनिया सानैनोबो खोन्थाखाबायमोन जे आं नोंसोरनि गासैबो खोथाखौनो मिथिजोबखागौ, नाथाय आं लेसिनि खुसिनि थाखाय सिरि सिरिमोन। बेनिनि खुगानिफ्राय सैथोखौ खोनानो मोननानै सानैबो जोबोर लाजिखांदोंमोन। सानैबो मिथिखाबायमोन जे बिसोरहा गोरोन्थि जादों होननानै, बेनिखायनो सानैबो गाव गावनि गोरोन्थिखौ पश्चाताप खालामनो नागिरदोंमोन। अखानायै फुङाव टेमनमआ गावनि न'आव थांनो ओंखारबायमोन। थांनायनि आगोल बियो बेनिनियाव निमाहा बियो, मानोना बियो बिनि हिनजावजों लोगोसे गाज्रि सोमोन्दो लाखिदोंमोन। टेमनमआ निमाहा बिनायनि उनाव ना बियो माबा बुङो आरो ना लेसिया। सानैखौबो स्रि स्रि नुनानै जेरैनो टेमनमआ थांनो हमो, अब्ला बेनिया बिखौ थाद'नो होनानै बुङो जे नोंनि थाखायनो आं दा थाबायनो हानाय जाबाय, बेनिखायनो आं नोंखौ गोजोननाय होयो, नाथाय नों दिनैनिफ्राय बेवहाय जेब्लाबो दा फै आरो लेसिजों जेब्लाबो लोगो हमलायनो दा नाजा। बेनिनि खोथाखौ खोनानानै टेमनमआ जेबो बुङा, मानोना बियो बिनि खोथाखौ गनायना लानो थाखाय राजिमोन। बियो बेनिजों हेन्डशेक लालायो आरो बैनिफ्राय थांनो हमो। बियो थांखांनायनि लोगो लोगोनो लेसिया बेनिखौ थेंक इउ बुङो, मानोना बियो बिनि गोरोन्थिखौ निमाहा होदोंमोन। बियो मिथिना मोनबायमोन जे
बियो बे बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन हौवाखौ मोनदों होननानै जाय बिनि खुसिनि थाखाय सिरि सिरि थादोंमोन। एक्चुअली जेब्लानिफ्राय बेनिया थाबायनो हानाय जादोंमोन अब्लानिफ्रायनो बेनिनि देन्थायाबो लासै लासै खामानियाव होग्रा जाबायमोन। स्ट'रीनि जोबथायाव सानैबो हौवा हिनजाव खुसि खुसि थानो हमो आरो बेनिया लेसिनि गोजोननायखौबो सुफुंनो हमो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों।